बड'लेण्ड सोमावसारनायनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारी बिथांनि मुङाव जोंनि 40 जि कन्स्टिटुएन्सि बेवहाय 40 जोङो अडिटोरियाम लुनायनि बाथ्रा फोसावदोंमोन आरो बे 40नि लुनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। नाथाय फार्स्ट दिनै बेवहाय मोदैबारि समस्तियाव कालाइगावआव बे अडिटोरियामखौ लुफुंबाय, जोबोद समायना जादों। आं बिनिखायनो बिनि इएम बिथां दिगन्त बरुवाजों लोगोसे बिनि रायजो राजाखौ आं साबायखर बावदों आरो सुजित नार्जारी बिथाङा अरायसम जोंनि थुलुंगा, बिथांनि जि थैनांनाय थासारि बेनो दिनै जोंनि बर' हारिखौ जोंनि थामोनथा जोंनि सिनायथि लानानै थांना थानो हानाय थासारिखौ दिनै दानानै गालांबाय। दा नंखायनो दिनै बर' हारिया मोनसे गोग्गानायनि गेजेरजों गावनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो लानानै थांना थानो हादों। स' बिथांनि मुङाव जोङो अडिटोरियामखौ गासै 40 समस्तियाव 40 लुगोन सानदोंमोन, नाथाय रायजो राजाफोरनि डिमान्डआव आरोबाव 10टा गोदानै लुनो थाखाय थिग खालामनाय जादों। दा बेखौ आङो दिनै बेवहाय मावफुंनो मोननानै गोजोननाय मोन्दों। बिनि अनगायैबो जोंनि सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म बिथांनि मुङावबो जोङो माखासे गियान केन्द्र एबा नलेज सेन्टार लुफुंगासिनो दङ। बेबो फरायसाफोरनि थाखाय, आबादारिफोरनि थाखाय, बयनिबो थाखाय बे गियान केन्द्र एबा नलेज सेन्टारा बाहायजागोन। बेबायदिनो गोबां हाबाफारिफोर बिटिआर सरकारा दा आखायाव लादों जे गोजोन थासारि फैनायनि उनाव जोंनि माहारिखौ जौगानायजों लोगोसे जोंजों रायजो जानाय गासैबो माहारिखौ जों जाहाथे समानै जौगालांनो हायो, बिनि थाखाय गोबां हाबाफारिखौ अलरेडि लानाय जाबाय, माखासेखौ मावफुंबाय, माखासेखौ मावफुंनायनि लामायाव। दा जोंनि सरकारा फुल्लि रायजो राजाफोरखौ लानानै जिखिनि मिशन भिजन लादो बेखौ जोङो खामानि मावनायाव आगान सुरगासिनो दङ। कालाइगावनि थाखाय इएम बिथांनि दैदेननायाव, जोंनि सरकारनि दैदेननायाव गोबां खामानि मावनाय जाबाय। भकतपारा ओनसोलाव बिथांमोना लाइब्रेरि बिदोंमोन, दिनै आं लाइब्रेरिखौ फोसावदों। सुजित नार्जारी अडिटोरियाम बिदोंमोन, बेखौबो आं फोसावदों। गुबुन गुबुन जायगाफ्राव जिफोर जेंना दङ बेखौ आरोबाव आं सावरायनो फैगोन। जोंहा फोथायनाय दङ रायजो राजाफोरनि जि अननाय मोजां मोननाय बेयो अरायसम जोंजोंनो दङ। नंखायनो रायजो राजाफोरखौबो जोङो बिनि फिन हिसाबै जिखिनि लामा नांगौ, कालभार नांगौ, एफा एनै जौगानाय नांगौ, बेखौबो थाबैनो मावना होनो हागोन होननानै आं फोथायो। भकतपारा ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि सोमावसारनायाव जोबोद बाहागो लाबोदों। बेवहाय गुबुन हारिफोरजों बेंजानाय, थेवबो बे रायजो राजाफ्रा हारिनि जि मोनसे माहारिबाद बेयाव मालाबाबो फासयबोआखै। दा नंखायनो आङो भकतपारानि रायजो राजाफोरखौ अरायबो गोसो गोरबोनिफ्राय सिबियो। दा बिथांमोननि जि हास्थायनाय बेखौ मावफुंनाया जोंनि सरकारनि बिबान।